दख'रा एबसुआ दिनैनिफ्राय 6 साननि थाखाय हारिमुआरि मावबादा बेखेवदों। बड'फा गोजोनथियारि सोलायनाय मावथांखि बे बिथिंखौ नोजोर होनानै जमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनिफ्राय जागायनानै 6 साननि थाखाय हारिमुआरि मावबादाखौ दिनैनिफ्राय बेखेवबाय। मख'नो गोनांदि गुबुन गुबुन बोसोरफोराव खुंबोनाय बायदिनो देग्लायबो मिरु एबसु आरो जिल्ला एबसुनि बिथोन बायदियै बसगाव हाथाइसालि बाजारसालि साखाथिनि फोथाराव 6 साननि थाखाय दिनैनिफ्राय क'क्राझार जिल्ला एबसुनि हारिमु नेहाथारि रैसुमै मोसाहारिनि मोनसे टीम नुजाथि फैनायाव बेखेवनाय जायो। नुजाथि फैनायजों लोगोसे जोंनि खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो फै जों आबुङै मिन्थिना लानि। दुलाराय बर' फरायसा आफादाहाय जे मोनसे हारि हिसाबै थांनानै थानांगौब्ला जों नोजोर होदों जे हारिमुवा जोंहा थांनानै थाथारनांगोन आरो हारिमुवा थांनानै थानांगौब्ला जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो लाइमोनफोरानो हारिमुनि सायाव सांग्रां जानांगोन। दा बेखौ बिथा खालामनानैनो जे दुलाराय बर' फरायसा आफादाहाय मोनसे बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि बे मिशननि गेजेरजोंहाय नैबे हारिमुआरि मावबादा बेखौ लानाय जादों। दा नैबे हारिमुआरि मावबादाखौ लानायनि गुबै जाहोनानो जादों जोंहा बर'नि मोनसे एंगार हायै फोरबो बैसागु फोरबो बेयो जोंहा फैगासिनो दङ। दा बेनि सायावहायबो जोङो बैसागुनि सायावहाय सांग्रांथि लाबोनो जे जोंनि बर' हारिया गोदोनिफ्रायनो जे बैसागुखौहाय माबायदि फालिबोगासिनो दङ आरो जों बैसागुखौ माबायदि रंजायो बिनि सायावबो नोजोर लाखिनानै जे जोंनि लाइमोनफोराहाय जे नैबे बैसागु रंजानायनि माखासे नियम निथि बा नेमखान्थिफोरखौहाय जाहाथे मिन्थिलाङो जे जोंनि बर'नि रंजानाय बैसागु रंजानायाहाय जाहाथे गोमानानै थाङा बेखौ नोजोर होनानै बे हारिमु मावबादाखौ लानाय जादों। लोगोसे जोंनि लाइमोनफोरखौहाय जे नैबे हारिमुनि सायावहाय जों माखासे सांग्रांथि लाबोनांगौनि जों गोनांथिखौ जों नुदों। दिनैहाय जोंहा बर' हारियाहाय माखासे जोंहा हारिमु दङ, माखासे दोरोङारि मोसानाय दङ, जोंहा बागुरुम्बा मोसानाय, दाउस्रि देलाय मोसानाय आरो जोंहा माखासे बर'नि दामजुफोर दङ, खाम, सिफुं, सेरजा बायदि बायदि दामजुफोर दङ। दा बैफोर दामजुफोरखौहाय जोंनि गेजेरावहाय माखासे दामगिरिजों ओंखारहोनांगोन जाहाथे जोंनि दिनैनि बे बर' हारिनि माखासे दामजु जे खाम, सेरजा, सिफुं बेबायदि दामजुफोरखौ दामगिरि जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय गोबां खमायलांनायखौ जों नुनो मोनदों। दा बेखौ बिथा खालामनानैनो जुदि दिनैनि बे हारिमु मावबादानि गेजेरजोंनो जे जोंनि लाइमोनफोर जाय खाम दामनो सोलोंनो गोसो, जाय सिफुं सुनो सोलोंनो गोसो, सोरबाया सेरजा दामनो गोसो, बै फंबाय बिनानावमोनखौहाय जुदि जों नैबे हारिमु मावबादानि गेजेरजोंनो जुदि जों सोलोंथाइ होनो हायोब्ला हयथ' जोङो माखासे बोसोरनैनि गेजेरावहाय जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय गोबां खाम दामगिरि बा सेरजा दामगिरि जों दिहुनहैनो हागोन आरो जोंनि नैबे हारिमु बिथिङावनो जे नैबे जोंनि दोरोङारि मोसानाय, बागुरुम्बा मोसानाय, दाउस्रि देलाय मोसानाय बिनि सायावबोहाय जोंनि लाइमोनफोरखौहाय फोरोंथाइ होनानै जोंनि गेजेरावहाय माने गोबां बेबायदि मोजां मोसाखावरि जों दिहुनहैनो हागोन जों बेखौ आसा खालामदों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखिया बेनो जे जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो लाइमोनफोरानो गावनि गोसो जानाय बा गाव सोलोंनो गोसो जानाय बे सोलोंनो गोसो जानायखौ बयबो मोनफुंनांगौ बेखौ नोजोर लानानैनो जोङो नैबे दुलाराय बर' फरायसा आफादाहाय बे हारिमु मावबादाखौहाय लानाय जादों। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 7 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पीकिंग स्किल्स, मेथ्स एन्ड साइन्स प्रजेक्टिं, हाइलि एक्सपिरियेन्स फेकाल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6000853288 एबा 8638167582 आव कल खालामनानै स्लट लानो हागोन।